हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। आसामनि गंफ्रोम जिल्लानि गंफ्रोम गामिनि रायजो राजानि थाखाय रायजो सरकारा फोसावनानै होबाय मोनसे जोबोर गिदिर खौरां। रायजोनि गंफ्रोम गामिखौ मुगाजों लोगोसे खारहोनो समजों लोगोसे गोरोबहोनो रायजो सरकारा बे थिरांथाखौ लानाय जादों। रायजोनि गंफ्रोम गामिफ्राव रायजो सरकारनि अनसायनाय महरै फसल गुदाम, माइ सौग्रा मिल, मिनि ट्राक बायदिफोर राननायनि थिरांथा लानाय जादों, जाहाथे आबादारिनि आबाद मावनाय बिथिङाव जोबोरै सुबिदा जायो। स' बिदिब्ला माब्ला होनाय जागोन, सोरनो बेखौ होनाय जागोन, मा मुवा बेसादफोर होनाय जागोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। थांनाय 2 अक्ट'बर खालाराव जानाय आसाम मन्त्रि आफादनि केबिनेट जथुम्मायाव बे थिरांथाखौ लानाय जायो। आसामनि गंफ्रोम जिल्लानि गंफ्रोम गामिनि सिङाव थानाय साफ्रोम आबादारि बिथांमोननि खाबु आरो मददनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों, जाहाथे आसामनि फिसा गिदिर साफ्रोम आबादारियानो सम आरो मुगाजों गोरोबनानै खामानि मावनो हायो, नांगौ समाव थि हेफाजाब लानो हायो आरो आबादारिनि मोनफ्रोम खामानियाव सम बायदियै गाहाय मन्थ्रिनि बे आबुं गामि जौगानाय बिथांखिफोराव गोबां थांखिफोर दङ। बेनिनो बेफोर थांखिफोरनि थाखाय गासै 400 कोटि रां खरसा खालामनाय जागोन होनना फोरमायदों आरो बेनिनो बे 400 कोटि रांखौ बबे आस'ननि थाखाय बाहायनाय जागोन बेनि मोनसे फारिलाइबो बानायनानै होदों। बेफोर आस'ननि गेजेराव सरकारनि बे बानायनाय फारिलाइनि गेजेराव नोंथांमोननो फोरमायनानै होदों गामियारि जौगानायनि खारथायखौ बांहोनायनि बिथिङाव नाजानाय, गिबि मन्थ्रि आबुं गामि जौगानाय बिथांखिनि सिङाव गनायथि जानाय गुबुन मावथांखिफोरनि थाखाय 400 कोटि रां गनायथि होनाय जागोन होननानै फोरमायनानै होदों। नोंथांमोननो बेयाव दानिया फारिलाइ बायदि नोंथांमोना बेफोर फारिलाइनि गेजेरावनो गिबि नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों फसल गुदाम गायसननाय जागोन। थामहिनबा नोंथांमोननि ओनसोलाव बेवहाय मोनफ्रोमबो ओनसोलावनो फसल गुदाम गायसननानै होनाय जागोन होननानै फोरमायदों। बेबायदिनो नैथि नाम्बाराव दङ फोरानग्रा इउनिट गायसननाय। नोंथांमोननि मोनफ्रोमबो ओनसोलावनो बेबायदि फोरानग्रा मोनसे इउनिट गायसननानै होनाय जागोन होननानै फोरमायदों। बेनिफ्राय सा 2677 सा मोनगिरिनिसिम फिसा माइ सौग्रा मिल बेखौबो नोंथांमोननो बानायनानै होगोन होननानै फोरमायदों। बेबायदिनो सा 126 मोनगिरिनो जथाय माइ हाग्रा मेसिन, थामहिनबा नोंथांमोना बेखौ ग्रुपआव लानो नांगोन। बेबायदिनो 126 ता नोंथांमोना ग्रुप लेभेलाव बेखौ माइ हाग्रा मेसिन नोंथांमोननो होगोन होननानै फोरमायदों। बेनिफ्राय 1000 मिनि ट्राक राननाय जागोन होननानै फोरमायदों आसामनि, थामहिनबा गासै आसामावनो गासै 1000 ता मिनि ट्राक, थामहिनबा नोंथांमोननो फिसा ट्राक बेखौ राननानै होगोन होननानै फोरमायदों। बेबायदिनो नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव बेबायदिनो फुख्रि जावनाय खामानिखौबो मावनो हागोन होननानै साफ्रोम आबादारिया जाहाथे दैज्लां मेसें नांगौ बायदि गोनां आबादफोरखौ दिहुननो हायो। गायनाय, हानाय, फोराननाय, नानाय गासै खामानिफ्रा बेनि गेजेरजों खम समनि गेजेरावनो दिहुननो हागोन। खम समनि गेजेराव गोनोखोआरि खान्थिजों आबादारिनि जोबोरै मदद मोननो हागोन होननानै फोरमायनाय जादों। बेखिनियाव नोंथांमोननो रोखा फोरमायनानै होनि जे बेनि थाखाय दाबो अनलाइन एप्लाइ, थामहिनबा अफलाइन एप्लाइ बेनि जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। जेब्ला सरकारथिंजायनिफ्राय आबुं खौरां मोननाय जायो अब्ला नोंथांमोननो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों बेनि एप्लाइनि खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जायो। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।